Hi guys, आंनि YouTube channel गासैखौबो बरायहरबाय। दिनै ब्लग खालामनो सानदों आङो भिडिअ ससे। दायो माने आङो डिउटियाव थांनो ओंखारदों आरोना डिउटि थांनाय समखौ आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। इन्ट्रेस्ट दङबा नायदो। दायो ओंखारबाय दुगैखांबाय फिसाजोआबो रेडि जाबाय नै। स' थांनोसै। दायो आंहा कमप्लिट जाथ'वाखै र' लिपस्टिक फोननांगौ। जाबाय दायो थांसै। नै टिफिनबो लाखाबाय। दायो हौवानिखौ सोनि र' हौवानिखौबो लांफाखायो आङो। जोंना सानैनिबो टिफिना जाबाय। जाबाय रेडि जाबाय मा थांसै? थाङा डिउटियाव थाङा? अबाव थांनो? थुदो। थांनो होनबाथाय नै दरजा खुलिखालायो। थांसै मामा दे। मा मामा? हा? फिसाजोआ सिगां थाबायगासिनो। आय मोसालायोलै। थुदो मा? थुदो। दायो डिउटियाव फैगासिनो आरोना। गोरलै लानानै डिउटि मावनाया ओरैबायदि गोरलै नङा आरोना बिराद खस्थ'। नै फिसाजोआ माबा थाबायलानो बाजाबाय। आङो 6-7 मान्थनिफ्रायनो माबायाव डिउटियाव मावबाय थायो आरोना। फिसाजो नै दालाय 1.5 बोसोर जालायलांबाय फिसाजोआ आंना। थ' 6-7 मान्थनिफ्रायनो मावनाया धेमालि नङाना। गोरलै बिबारनिफ्रायनो नै डिउटि मावै दायो देरलायलायबाय। स' ओंखायनो आं भिडिअ खालामनाय जायामोन आरोना। एफा गोरलै लानानै खस्थ' फुङाव सिखारना ओंखाम ओंख्रि संना फिसाजो रेडि खालामनानै आंखौ खालामनानै डिउटियाव फैनांगौआ बहुद गोरा खामानि आरोना। आंनि थाखायबो आरोना मानसिफोरनि थाखायबा माबायदि मिथिया। आं खिन्थु बहुद खस्थ' मोनबोबाय आरोना। ओमफ्राय मानसिफ्रा साननो हागौ खानायखौ मानो गुसुं लाखो। माने आंना हासबेन्डआ खानाय गोलाव दिन्दिं दान्दांखौ मोजां मोना आरोना। ओंखायनो खानाय बिनि स्टाइल माने बिनि फसन सिनजाबाय आरोना। मामा ओइ हाय होनदे। हाय होनलाय हाय होनलाय। रायलाया माथो होआ? हा? इस ओरैबायदि दुस्थ'। गाव गोसोबाल' थाबायो लामायावबो। गाव गोसो गैयाबाथाय गैला। मोनसिगोन र'। बारा गोजान नङा 5 मिनिटनि लामा। 5-6 मिनिट। नै दायो मोनफैबाय। लोगोफ्रानो दाबो सफैयाखै। नैबे बिल्डिंनि गाहायनियानो आरोना नैनो सानग्ल'रि। आंनि लोगोनिसो पार्लारा। नै दायो मोनफैबाय माबा लोगोआ साबि बावगारबोदोंनो लायफिनदों आरो। ओमफ्राय दायो आङो हौवानो नै टिफिन हैग्रोनोसै आङो स्कुलावहा। हौवा मावनायाव आरोना। बाबानो नै बाबा होनखाबाय बिफाखौ। थ' बाबाजों थांगोन थ'। नै दायो मोनफैबाय। Hey, Bonnie. Fila. Không đi cái bên. Cuman deh. Cuman ah. Cuman deh. Cuman ah. Yo. Thằng nữa. Bay. Bên được. Đây là cái con chim là gì là gì?
Ini arena sekolah. Fैफिनबाय ओंखामल' होनानै टाइम गैलाना टाइम जाबाय 10टानिफ्राय आंनाबो 10टा बारलाय लांबायसो नै ओइनो फैनायखौ नुहुरखादों आयौ होनलायदों open. Deh, open. Sudah. Fine. Kayak clean खालामग्रोनोसै आरोना नै सिबनांगौ मानांगौ बेनिफ्राय दाउनाव फैफिनगोन र' दसे सुरुवात गाबखाबायानो नै फिसाजा gwrlwi. Clean खालामगोन nih र' थांना जेरावबो सिबनांगौ मुनसिनांगौ दा कास्टमार फैगोन बाहेरायाव थांनो गाबगासिनो आरो दांनोलै एसे आथिङाव बुना हो आथिङाव कास्टमार फैदों आरोना दायो आङो मावहैनोसै आरोना फेसियेल दङ मोखां नालाय दायो रायलायनो सम गैथ'लानो आंनि लोगोनि पार्लार आरोना रावनिबो पार्लार नङा जोंनि बर'आनो नोंथांमोना मोजां मोनबा लाइक खालामना होदो आङो थांसै दे बाय बाय